गुड मर्निं लोगोफोर आंनि चेनेलाव नै नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरबावलायबाय। फैदो लोगोफोर आंजों लोगोसे दिनै मा मावो नायलांनोसै भिडिअखौ। गेसें नुबाय ओमफ्रायनो दा माने उफाय गैया आरोखि ना। ओमफ्राय हाग्राखौथ' एवजोब्बाय माने आं नोंथांमोननो दाख्लैनो देखायखादों बे माखाया हाग्रा एवजोब्बाय आरो ओमफ्राय दा गयखौ गेसें नुदों आरो ना। नै लोगोफोरा थांगोन आरो मा एसे गोजान गय गायदोंलै बेलाय होननानै। ओमफ्राय थारमाने नैबे खरानाव थैदों नालाय बिनि थाखाय गोजान गोजान नुदों लोगोफोर। ओमफ्राय दा नै गायबाय आरोखि ना। गायनाय खामानिया जाबाय नै जोंना गायहांबायानो आरोना नै। ओमफ्राय फुलिखौ बांद्राय गिदिरखौ गायासै एबाराव एसे फिसा फिसाखौनो गायबाय आरो नै बैसिम गायगोन दंफां बागानसिम। आगोलाव दंफां बागान दङ माखाया हाग्राखौ मेचिनजों एवनानै लाखाजोब्बाय आरोखि ना। नै मेचिनाबो नै ओमफ्राय दा बेखौ गायजोबनोसै बे माखाखौ। नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। नै लोगोफोर जोंना गय फुलिखौ जावखांजोब्बाय आरो गय फुलि जावफुनायखौ देखायलायासै आङो नोंथांमोननो। ओमफ्राय दा गय फुलिखौ जावखांनानै नै एसे इन्जय खालामदों आरोना ओजोंहाय। ओमफ्राय नै बेनो गय फुलिया एसे देखायनोसै आङो। आरो जावखुनायखौ खालामनो बावलायलांदों। नै बेनो लोगोफोर गया। ओमफ्राय नै एसे गान्थि ओंखारखानाय आरोखि नै मोनसे मोननै मोनथाम गान्थि ओंखारखानाय। माबायदि नुखो लोगोफ्रा खोन्थाहरदो एसे। नै बारा नङा बेयाव 120 दाल दङ। ओमफ्राय बेखौ लाबाय आरोखि दा गायहैसिगोन। ओमफ्राय गायनाय भिडिअखौ एसे देखायबावगोन आङो। नै ओरैजाय गय लांफैनाया लांफैदों आरोखि ना। गयखौ लाखांबाय नै ओरैजाय नैबे सेस लबार बागान गोजा जा स्टाइलखा आरोखि। आरो दंबावो अनेक दङ ओरैजाय गय बागाना बिथिंजायनो। नै लोगोफोर दहाय बैयाव गय जावखुनाया बेखौ दा गायनो लाबाय आरोखि ना। नै हाखौ एखेबारे साफा हालेवनानै लाग्रोबाय आरोखि ना। नै फ्राय गायबायबो नै बेखि आरोखि ना। बे माखाया गायबाय ओमफ्राय दा गायगासिनो दङ नै बे माखाखौ आरोना बेनो। ओमफ्राय बे बागानखौ खालामदों होनबा नै बिनियावनो आरोखि बे गिदिर बागान दंमोन ना नैबेयो बे माखाया थारमाने बे थैदों नैबे थैनाय माखाखौ ओमफ्राय दा गायसनदेरदों आरोखि ना। नैबेयो बे माखाया सेस थैनाय माने माबाया जोंहा बिसोरो भगबानफ्रा सिफायलांदों आरोखि ना। ओमफ्राय गायसनदेरनो सोलाबाखैमोन ओमफ्राय दासो गायबाय आरोखि ना। नै माखाया साफा गायजोब्बाय ओरैजाय गायगासिनो दङ। नोंथांमोनहा नायलांबाय था गायनायखौसो देखायनो आङो। नै ओरैजाय आदामोनानो गायदों आरोखि ओरैजायबो। बैयो जाहैबाय दंफां बागान आरोखि। बे दंफां बागानखौ बेलेग भिडिअ खालामगोन आङो। ओमफ्राय दा नैबेखौ देखायग्रोदों आरोखि नैबे माखाया गया गायखांजोब्बायानो आरो फ्राय नै बे माखायाव गायगासिनो दङ। ओमफ्राय बेखौ जोङो गायदेरदों होनबा नै बिनिफ्राय आरोखि बे आगोलनि बागान बे माखाया गासिबो ओइनिफ्राय गायनायाथ' गायबायमोन उनावसो माबायदि जागोनथाय फिथाइयाबा थायगोन ना थाया लोगोफोर खोन्थाहरदो नै। लोगोफोर गय फुलि गिदिर बायना लाबोनाया जोब्बाय थोआसैना। बेखायनो न'आव थानाय फुलि फिसा फिसाखौनो
गायसनदेरबाय आरोना नैबे फांसे फांनै थानायफोरखौ फिसाखौनो गायनानै दोनबाय देरबाय थाथोंसै आरो उनाव थैयोबा आरो देनां जानो थाथोंसै नै थैदोंमोनलै लोगोफोर नै थैनायाव गायसनदेरदों एसे बेरे फुंजानि होग्रा थाबाय नै मैदेर सिफायनायालाय इयो माबामोन मैदेर सिफायनायमोन नै हाजोब्बाय आरोखि एसे दोखोना लाग्रोनोसै गोबोरखि मोनासै लोगोफोर नै बेखौसो होबाय आरोखि ना एसे होनाबावगोरनोसै थेख्लाद्राय एसे दैलांसो जाथारथोंसै ओरैजाय गायबाय ओरैजायबो र' लाइनखौ नायनो ओरै बोबावनांसिगोन नै ओरैजाय आरो एसेबाव हाखरखौ एसे माबानांगोन खायलें नुदो हाबसनदों हायदो समायना नुखासिनो एबार बार नांनायखाय थाब देरसिन बे एबार स्रांनो लेबेलखौ नायनो थिगानो दं एखे बरिया नैबेनो लोगोफोर गय बागाना आंनिया नै स' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर